अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर मा नोंथाङा माब्लाबा सानफेरदोंना बे बुहुमा बेबायदियै बेसेबां गोबाव सोलिबाय थागोन होननानै? मा मानसिफोरनि गाज्रि मावनायफोरा, दावहा जानाय, बेराम फैनाय, पाप मावनायफोर आरो खोमसिनि खामानि मावनायफोरा बेबायदिनो बांलांबाय थागोन नामा? नङा, बेबायदि बांलांबाय थानो मोननाय नङा। बाइबेला रोखा रोखायै जोंनो मोनथिहोयोदि सानसे बे बुहुमा जोबलांगोन आरो जिसु ख्रिस्ट'आ फिन फैफिनगोन। नाथाय सोंलुआ बेसो, जोङो बै साननि थाखाय थामथिम दङ ने? मानोना जोबनाय समनि बाथ्राया केवल मोनसे भबिष्यतबाणीनि बाथ्राल' नङा, बियो जाहैबाय सैथो बाथ्रा जानो गोनां जाथाय। ख्रिस्ट'नि अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि सावरायनांगौ बाथ्रा एबा बोसोना बेनो जागोन जोबनाय सम आरो दिनैनि ख्रिस्ट'जों जिउ खुंनाय। अनजाग्रा नायगिरिफोर, फैदो अब्ला जोङो मोनफा मोनफा नायलांदोनि। बेनो जाहैबाय सेथि बाथ्रा, साइन्स अफ द एन्ड टाइम, जोबनाय समनि एबा जोबनाय बोथोरफोरनि सिनफोर एबा नेरसोनफोर। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, माथाइनि 24 बालाबाव जिसु ख्रिस्ट'आ जोबनाय बोथोरनि माखासे इंगितफोरखौ होदों, जेरावहाय बुहुम जोबनायनि सिगां बेफोर गासै जाथायफोरा जाग्रोगोन होननानै मोनसे इंगितखौ होदों। जोङो बेखौ मोनफा मोनफा नायलांदोनि। सेथि, दावहा आरो दावहा नांनायनि बाथ्राखौ खोनागोन। नैथि, आंखाल फैगोन। थामथि, बांग्रिं फैगोन। ब्रैथि, महामारि थैग्लुंनाय फैगोन। बाथि, मानसिफोरनि अनज्लायनाया खमिलांगोन। दथि, नंखाय फोरोंगिरिफोर एबा नंखाय नाबिफोर फैगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, बेफोर गासै बाथ्राफोरा एबा जाथायफोरा जिसु ख्रिस्ट'जों रायथिनानै दोनखाजानाय। दिनै जोङो बेफोर गासै जाथायफोरखौ जानायखौ गावनि मेगनजों नुगासिनो दङ। जेरावहाय दिनै जोङो बुहुमनि जेरावबो दावहानि बाथ्राखौ खोनागासिनो दङ। जेरैहाय जोङो महामारि थैग्लुंनायनि बिसय खोनागासिनो दङ। एसे बोसोर आवगायावसो कभिड-19 होननाय कभिड फैदोंमोन आरो बियो गोबां जायगायावनो मानसिफोरखौ सिथारग्लुंदोंमोन। जेरैहाय मिथिंगानि सैहोनाय जोङो नुनो मोन्दों, बारहुंखा फैनाय, बांग्रिं मावनाय आरो बेनि अनगायैबो गोबां रोखोमनि मिथिंगायारि सैहोनाय आरो बेफोर गासै सैहोनायफोरा गोबांनिफ्राय गोबां बांबोगासिनो दङ। मानसिफोरनि पाप मावनायफोरा गोबांनिख्रुइ गोबां बांबोगासिनो दङ। जों बेखौबो नुगासिनो दं। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, बेफोर गासै जाथायफोरा जोंखौ गोसोखांहोयोदि जे जोबनाय बोथोरा खाथिथारसै होननानै। नैथि बाथ्रा बुंनो नागिरदों, एस इन द डेज अफ न'आ, नहुनि समाव जानाय सानफोर बायदि। ख्रिस्ट'नि बिसाफोर, बाइबेला जोंनो मोनथिहोयो जिसु ख्रिस्ट'नि फैफिननाय समा बै नहुनि समाव जानाय समफोर बायदि जागोन। मानसिफोरा जादों, लोंदों आरो रंजादों। मानसिफोरा रंजा बाजा जुलि जादों। सुबुंफोरा गाव गावनि खामानिफ्राव मुखुब थागोन, नाथाय हरखाबैनो फोजोबस्रांनाया सफैगोन। आरो बै समाव बुहुम नाङैनो दै बानाया हरखाबै फैदोंमोन आरो गासै मानसिफोरखौ, जिब जुनारफोरखौ सिथारग्लुंजोबदोंमोन। दिनैनि मानसिफ्राबो खालि फैसा, रंजानाय, फाबाव आरो संसारा होनाय रंजानायावल' बेस्थ' जानानै दङ। इसेल' सुबुंफोरासो आत्मिक जिउनि थामथिमाव दङ। नहुआ जाहाजखौ बानायबाय, बयबो बिखौ मिनिदोंमोन, ठाट्टा होदोंमोन। नाथाय जोबनायाव बि आरो बिनि न'खरनि सुबुंफोराल'सो बासायजादोंमोन। थिग बेबायदिनो जाय सुबुंफोरा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनानै अरायबो थामथिम थाबाय, बैसोरल'सो बासायजागोन। फै दानाब्ला जोङो थांदोनि थामथि बाथ्रा, बे जाहैबाय रेपचारनि बाथ्रा। जि रेपचारा साफ्रोमबो ख्रिस्टियान सुबुंफोरनि मोनसे आसा एबा मिजिं। इसोरनि बोसोना बे बिसयआव बेबायदि बुंदों, 1 थेसलनिकायारि 4:16 आरो 17 सिरि। आरो मानसिफ्रा इसोरनि गेदेर रावखौ, गाहाय आरफनि गोबारै गाबज्रिनायखौ आरो इसोरनि बिगुल सुनायखौ खोनागोन। आरो फोरबोआ गावनो सोरगोनिफ्राय ओंखारबोगोन आरो ख्रिस्ट'खौ फोथायनानै थानायफ्रा थांखांग्रोगोन। बिनि उनाव जों गोथाङै थानायफ्रा बिसोरजों लोगोसे नख्राङाव फोरबोखौ लोगो हमनो थाखाय जोमैयाव लांखोजागोन आरो जोङो अरायबो फोरबोजों लोगोसे थागोन। बेनो जाहैबाय रेपचार, साफ्रोमबो ख्रिस्टियान सुबुंफोरनि थाखाय मोनसे गेदेर आसा एबा मिजिं। अनजाग्रा नायगिरिफोर, साननानै नाय, बै समाव क्रर सुबुङा मेगन मोख्रेब गासैयावनो बे बुहुमनिफ्राय गोमालांजोबगोन। एर'प्लेनाव पाइलट गैयै जागोन, गारिफोरा सालायग्रा गैया जागोन, न'फोराव सुबुं थानाय नङा। बै समाव बुहुमनि मानसिफ्रा सोमोनांगोन आरो गाबख्रावगोन। नाथाय इसोरनि साफ्रोमबो सुबुंफोरा जिसुजों लोगोसे बयबो थागोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बेसादफोर, बे जाहोनफोरनि थाखायनो जोङो अरायबो सिरि मोननानै थानांगौ। अनजाग्रा नायगिरिफोर, फै जोङो दानाब्ला थांदोनि ब्रैथि बाथ्रायाव, बे जाहैबाय नंखाय नाबिफोर आरो 666नि बाथ्रा। नुजाहोजानायनि 13 बालाबा जोंनो फोरमायो जे जोबनाय बोथोर फारसे जि जुनार दङ, एन्टिख्राइस्ट होननानै बुङो, ख्रिस्ट'नि बिरुद्धि, बे फैगोन। बियो सुबुंफोरखौ आरो फोथायारिफोरखौ थगायगोन आरो बिनि महर बुजायाब्ला मानसिफोरा रावबो बायनो फाननो जेबो खामानिखौ मावनो हानाय नङा। अनजाग्राफोर, दिनै जोङो डिजिटेल कारेन्सिनि बाथ्राखौ मोन्थिदों, AI नि बाथ्राखौ मोन्थिदों आरो बुहुम नाङैनो मोनसे सरकारनि बाथ्राखौ खोनागासिनो दङ। बेफोर जाहैबाय गासैबो थामथिम जागासिनो दङ आरो बेफोर गासै जाथायफोरानो बाइबेलाव बुंनानै दोननाय जिथु भबिष्यतबाणीनि बाथ्रा, बे भबिष्यतबाणीनि बाथ्राखौ जाफुंसार होदों, जेन बेफोर गासैबो सैथो होननानै।
होननानै अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर बेफोरनि ओंथियानो जादों जे समा गोबां खाथिथारसै जोङो संसारनि माया जालाव मुहिनि नांनानै थानो नाङा नाथायब्ला सैथोयै जोङो इसोरजों लोगोसे गसंनानै थानो नांगौ फैदो दानाब्ला जोङो बाथि बाथ्रायाव थांदोनि बे जाहैबाय दिनैनि ख्रिस्टियानफोरनि जिउ खुंनाय फै अब्ला जोङो खौसेयै मोनसे सोंलु खालामनि बे सोंलुआनो जागोन अब्ला जोङो दिनै माबायदि जिउ खुंनो नांगौ येस अनजाग्राफोर दिनै जोङो बे सोंलुखौ खालामनांगौ जेब्ला जोङो बे सोंलुखौ खालामगोन अब्लाना जोङो फिननाय मोनगोन मोनफा मोनफा आङो नोंथांमोननो माखासे फिननायफोरखौ होलांनो हास्थायदों सेथि बाथ्रा हलि लाइफ पबित्र जीवन गोथार जिउ खुंनाय बाइबेला बुङो गोथार जा मानोना आङो गोथार जेरावहाय 2 पिटरनि 7:16 सिरियाव जोङो बे बाथ्राखौ मोनो दा बेयावहाय साफ्रोमबो फोथायारिफोरा गोथार जानो नांगौ बेनि ओंथियानो जादों पापनिफ्राय गोजानाव थानाय आरो इसोरनियाव जिउखौ गथायनानै जिउ खुंनाय नैथि बाथ्रा लाइफ अफ फेथ बिश्वास का जीवन फोथायजाथावना जिउ इब्रायारि 10:2 सिरिया बुङो फोथायालाबा इसोरखौ रावबो खुसि खालामनो हाया जेब्ला संसारनि मानसिफोरा गिनाय आरो खोमसिजों बुंफबनानै थागोन नाथाय जोङो फोथायनायाव गोग्गोम गसंनानै थानो नांगोन थामथि बाथ्रा लाइफ अफ प्रेयार आरज खालामग्रा जिउ आरजआ जोंनि आत्मानि हां जोबनाय बोथोर फारसे सैताना गोबांखौनो थगायगोन नाथाय आरज खालामग्रा सुबुंफोरा फोथायारिफ्रा गोगोमै गसंथानो हागोन ब्रैथि बाथ्रा शेयारिं द गस्पेल गाहाम रादाब फोसावनाय जि समसिम जिसु ख्रिस्ट'आ फैफिना बै समसिम जोङो गुबुननो मोनथिहोनांगोन जिसु ख्रिस्ट'आनो लामा जिसु ख्रिस्ट'आनो सैथो आरो जिसु ख्रिस्ट'आनो जिउ फैदो जोङो दानाब्ला थांदोनि दथि बाथ्रायाव बेनो जादों साबा गियानि आरो साबा जाम्बि हिनजाव गोदाननि बाथ्रा जिसु ख्रिस्ट'आ फिदिंनाय मोनसे बाथ्रा बुंदोंमोन आरो बेनो जाहैबाय जिसा खैना गोदान जाय जिसा खैना गोदाना दराखौ नेगासिनो दङमोन साबा गियानि हिनजाव गोदान दङमोन जायनि जेवारियाव गोबां थाव दङमोन आरो लोगोसेयैनो गोनांथि बायदि थाव दंदेरबावोमोन साबा जाम्बि हिनजाव गोदानफोर दङमोन जायनि जेवारियाव थोजासे थावफोर गैयामोन जेब्ला हौवा गोदाना हिनजाव गोदानखौ लांनो फैबाय बै गियानि हिनजाव गोदान साबाया थांनो मोनबाय साबाया बाहेराव थानो गोनां जाबाय मानोना बिसोरो थाव नागिरनो थाखाय बाहेराव थांदोंमोन अनजाग्रा नायगिरिफोर बे जिसु ख्रिस्ट'नि फिदिंनाय बाथ्राया जोंखौ बेखौ रायथिनानै दोनखायोदि दिनै खालि ख्रिस्टियानल' होननानै मुं लानानै थानाया थोजासे नङा नाथायब्ला जोङो जोंनि जिउआव आत्माजों सुफुंजानानै अरायबो थानो नांगोन अरायबो थामथिमै थाबाय थानो नांगोन मानोना जिसु ख्रिस्ट'आ जिखुनु जाया मुगायावनो सफैगोन अनजाग्रा नायगिरिफोर फैदो दानाब्ला जोङो स्निथि बाथ्रायाव थांदोनि बे जाहैबाय प्रेक्टिकेल लेसन्सफोरखौ जोङो एसे नायदोनि सेथि बाथ्रा सानफ्रोमबो बेबायदि थांनानै था जेन जिसु ख्रिस्ट'आ दिनैनो फैसिगोन एबा दिनै फैयोब्ला आं जेन थांफानो हायो नैथि बाथ्रा गावनियाव थानाय जि समफोर दङ बै समखौ इसोरनो थाखाय बाहाय पापनि थाखाय नङा पाप खामानि मावनो थाखाय बै समफोरखौ दा बाहाय नाथाय आखायाव जि सम दङ बै समखौ इसोरनि लागै बाहाय थामथि बाथ्रा नखर आरो नखरनि सुबुंफोरखौ इसोरनि बोसोनजों सुफुंनानै हो ब्रैथि बाथ्रा गिर्जाजों लोगोसे नांथाबनानै था फेल'शिप लानायखौ माब्लाबाबो दा नागार बाथि बाथ्रा मोनफ्रोमबो मावनो लानाय खामानिफोरखौ इसोरनि बिथोनजों मावगोन अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर बेफोरनो जादोंमोन माखासे प्रेक्टिकेल लेसन्सफोरनि बाथ्राफोर अनजाग्रा नायगिरिफोर फै जोङो दानाब्ला थांदोनि दाइनथि बाथ्रायाव बेनो जाहैबाय हप इन द एन्ड टाइम्स जोबनाय समनि आसा अनजाग्रा नायगिरिफोर गोबां सुबुंफोरा जोबनाय बोथोरनि बाथ्राखौ खोनायोब्ला गियो नाथाय जिसु ख्रिस्ट'खौ फोथायग्रा सुबुंफोरनि थाखाय बियो गिथावना बाथ्रा एबा गिथावना जाथाय नङा नाथायब्ला रंजानांगौनिसो बाथ्रा गोजोननांगौनिसो बाथ्रा मानोना फोरबोआ जोंखौ रागानि थाखाय नङा नाथायब्ला बासायनो थाखायसो लिंदों सोरगोआव जोंनि थाखाय जायगाया थामथिम दंखायो सानसे जोंनि मेगन मोदैफोरा हुगार जाजोबगोन अनजाग्रा ख्रिस्ट'नि बेसाफोर बेफोर गासै बाथ्रानि थाखायनो जोबनाय बोथोरनि बाथ्राफोरा साफ्रोमबो ख्रिस्टियान सुबुंफोरनि थाखाय जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनाय सुबुंफोरनि थाखाय गिथावना बाथ्रा नङा अनजाग्रा नायगिरिफोर जोबनाय समा फैगासिनो दङ जेरावबो सोरगिदिं सिनफोरखौ जोङो नुगासिनो दङ अनजाग्राफोर सम जाबाय जों जेन सिरि मोनफिनो गावनि जिउखौ जेन गोथार खालामो आरो फोरबो जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे गोगोमै गसंथानानै थायो मा नोंथाङा थामथिम ना मा नोंथांनि मुङा जिउनि लेखायाव लिरनानै दोनजाबायना मा नोंथाङा बै सानाव जिसु ख्रिस्ट'खौ लोगो हमनो थाखाय थामथिम दङ ने अनजाग्रा नायगिरिफोर दिनैनो थांखि लादो जिसु ख्रिस्ट'खौ गावनि राजा बानायनानै लादो आरो थामथिम जादो मानोना जिसु ख्रिस्ट'आ गोख्रैनो फैफिनसिगोन बेनिखायनो सानफ्रोमबो बेबायदि थांनानै थादो जेन दिनैनो जिसु ख्रिस्ट'आ फैसिगोन जेन दिनैनो जिसु ख्रिस्ट'आ फैगोन बेबायदि होननानै सानफ्रोमबो सानाव थांनानै थादो आरो बेबायदिनो जिउ खुंदो अनजाग्रा नायगिरिफोर जोबनायाव मोनसे आरजजों फोजोबलांनो हास्थायदों अ आंनि फोरबो जिसु आं गनायो नोंनो लामा सैथो आरो जिउआ आंनो जोबनाय समाव गसंनानै थानो थाखाय बोलो हो आंखौ गोथार जिउजों सुफुं आं जे सानफ्रोमबो थामथिम जानानै नेबाय थानो हायो नोंनि फैफिननायखौ आं गावनि नखर आं गावनि जिउ आरो आंनि फैबाय थानाय जिउफोरखौ नोंनि आखायाव गथायो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आमेन
अनजाग्रा नायगिरिफोर, बै जोबनाय समनि थाखाय नोंथाङा थाम थिम दङ ने फोरबोजों लोगोसे थांफानो थाखाय? जुदि थाम थिम दङब्ला प्रेज द लर्ड लिरदो। दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै। जय मसीह, प्रेज द लर्ड, थेंक इउ।